हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ मोननै रिजाल्टनि आपडेट बेनो जाबाय आसाम पुलिस आरो लोगोसे आसाम HSLC रिजाल्ट एबा मेट्रिक फाइनाल रिजाल्ट बोरै नायो दा लोगोफोर गोबाव खालामा जों थांगोन रिजाल्ट डेट ओंखारखाबाय बेनो जाबाय 7 जुनाव स नोंथांमोननि रिजाल्टआ फैगोन होनना बुंदों 7 जुनाव एनाउन्स खालामगोन होनना बुंदों दा लोगोफोर बिदिब्ला 7 जुनावनो नोंथांमोना एनाउन्स खालामनायखौ मोनगोन बा नोंथांमोना रिजाल्टखौ चेक खालामनो हागोन बेनो जाबाय HSLC रिजाल्ट 2022 जों बोरै नायगोन सेबायाव जों थांना नायनांगोन दा बिदिब्ला आसाम पुलिस फाइनाल काट अफ माला होगोन बिनि सायाव गोबां नेगासिनो दङ होदोंनो हायाखै आरो गोबां कमेन्ट्सबो खालामगासिनो दङ दा फै जों थांनि आसाम पुलिसनि अफिसियेल साइटआव बेनिफ्राय जों सेबानि रिजाल्टखौ जों बोरै नायो जों बेखौबो नायगोन दा फाइनाली जों फैबाय slprb.in बेयाव फैनाय लोगो लोगो जोंहा रिजाल्ट पर्टेलाव क्लिक खालामनांगोन आसाम पुलिसनि रिजाल्ट जों लेटेस्टखौ नायनोब्ला तो बेवहाय दासिमबो साइटआ मेंटेनेन्स जागासिनो दङ नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदों आरो गोबां नेगासिनो थाबाय बेनो जाबाय आसाम पुलिसनि काट अफ दा बे काट अफआ एसआइ फैगोन ना कामान्ड' फैगोन ना आइपिआर एबिइउबि कनस्टेबल दासिमबो क्लियार जायाखै नाथाय मोनसे रोखा जाबाय जे रिजाल्टआ फैगासिनो दङ दा रिजाल्टआ नोंथांमोननि जायखिजाया मोनथारसिगोन दा बावैनो जेब्ला रिलिज खालामगोन अब्ला लोगो लोगो नोंथांमोना चेक खालामनो हागोन रल नाम्बार होनानै बा एप्लिकेसन आइडि होनानै दानिया जोङो मेट्रिक रिजाल्ट बोरै नायो सेबा online.org जों बेयाव फैनाय लोगो लोगो मोनसे दासिमबो आपडेट दङ जे जोंहा डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट जोंहा दंमोन जेरै 26,000 नि भेकेन्सिनि बारा बेयाव एप्लाइआ दासिमबो सोलिगासिनो दङ आरो बिनि लास्ट डेटआ लोगोफोर 7 जुन अके बे 7 जुनखौ मानो होदों बेनो जाबाय दायो वेबसाइटआ बिजि जागोन ना एप्लाइ सोलिगासिनो दङ बेखायनो 7 जुनखौनो दायो आपडेटखौ होबाय बिसोरो सेबानिफ्राय बा चिफ मिनिस्टारा बुंदों मोनसे टुइट खालामदोंमोन थ' नोंथांमोना नायनो हागोन 7 जुनाव एनाउन्स खालामगोन होननानै दा ओंखायनो बे लास्ट डेटआ 7 जुन नालाय बेखौ बोखारनाय लोगो लोगो साइटआ एसे फ्रि जागोन दायो नङाब्ला गोबां बिजि जागासिनो दङ एप्लाइ खालामबाय थानाय हिसाबै दा ओंखायनो जों क्लिक हियार मोनसे अपसन मोनदों गाहायाव फैनानै जों बेयाव मेन अफिसियेल साइटआव फैनो हाबाय सेबा online.info अके बेयाव फैनानै जोङो मोनसे अपसन मोनो रिजाल्ट्स स' नोंथांमोना मोनसे राइट साइडआव दङ मोनसे टिर अपसन नोंथांमोना राइट साइडआव नायबानो जाबाय रिजाल्ट्स मोनसे दङ आरो बिनि अफिसियेल साइटआ सेबा online.info बेबायदि प्रेजेन्टआवहाय दङ दा जोङो बे रिजाल्ट्सआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नायनो हागोन नटिफिकेसन जोङो नायनो हागोन जायखिजाया जों रिजाल्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेवहाय जेब्ला 7 जुन जागोन फुङावहाय जेनेबा 8 AM 9 AM आवहाय नोंथांमोना बेयाव 2022 मोनसे रिजाल्ट HSLC बेयाव मोनसे अपसन मोनगोन अके अब्ला बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो रिजाल्ट नायनो हागोन दा बिदिब्ला बे 2020 निसोमोन बे रिजाल्टआ अके बेयाव जों क्लिक खालामबा जेबो मोननाय नङा दायो मानोना जों बेबायदि मोनगोन आरो अके जों दायो बेयाव थांनो हानाय नङा मानोना बे अल मोनसे रिजाल्ट सिगांनि 2020 नि दा 2022आ बेयाव फैगोन जेब्ला नोंथांमोना क्लिक खालामगोन लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगोनो दा वेबसाइटआ गोबां रोखोमनि दङ सेबा online.org दङ results.sebaonline दङ स' नोंथांमोना जायखिजाया मोनसे नङा मोनसे नायनो हागोन दा लिंकखौ आं डिसक्रिप्सनाव होना दोनगोन जेब्ला लिंकआ एक्टिभ जायो आरो लोगोसे बेयाव नटिफिकेसन्स नोंथांमोना नायनो हागोन आरो बिथिंहाय नोंथांमोना बायदिसिना डेट नायनो हागोन आरो लोगोसे रिजाल्ट्सनि बागैबो बेयाव आपडेट फैगोन जेब्लानोखि HSLC रिजाल्टआ 7 जुनाव रिलिज जायो दा बेनोमोन आरो लोगोफोर हाउ टु चेक HSLC रिजाल्ट बेनि सायाव भिडिअ फैगोन नोंथांमोना नेक्स्टआव मेट्रिक एग्जाम जायफ्रा होदों स' नोंथांमोना नायनो हागोन दा गासैनिसिमबो आंनि बड' जब इनफो इउटुब चेनेलनिफ्राय अल दा बेस्ट थाबाय जाहाथे रिजाल्टआ मोजाङै मोजां फैयो बयनाबो